नै बिथाङा दा जोंनिया गाखोबाय दासो जादो गथ' गोरलै दे माबायाव फैफिनबाय ना औ माय गड दा भिडिअ नुजोबसिगोन सेन्देला गलायलांबाय मारै नांदो मोजां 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 बहुत मोजां गुड मर्निं फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु द माय चेनेल स' नोंथांमोनखौ आंनि नैबे इउटुब चेनेलाव बरायबाय स' नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं दा आङो थांनादो बेरायनो दा नैबे आंनि ब्लग भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला अन्नानै नायलांबाय थादो जुदि नोंथाङा नैबे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम शेयार खालाम थौदो जोङो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै थौदो लेट्स गो टु द स्टार्ट फाइनालि गाइस जों फैयै फैयै दारागाव मोनफैमारबाय नै जोंनिया सासेया लोगोआ बै नै नायनो फैदो जायगाया माने खालि बारा मानसि गैला आरोना पिकनिक जाग्राफोरा बारा मानसि गैला माने खालि जाबाय आरो नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ दारागावनि माबाया मा होनो हालोदा मारै जाना दोङो जायगाफोरा आं खिथिगासिनो नाय नोंथांमोना नायलांबाय था नै गाइस दिरुं बोग्लायना दोन नै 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 फैनाय नायदो नहीं एक गलत है ए लॉन्ग है नहीं गलत पीछे ए फेले फास्ट नहीं गाइस माने बियाव माने दिरुं बोग्लायदोंमोन बिसोरो नायबाय दसे जोङो दा जोङो बेरायगासिनो बैजों थांदो आरोना नायलांबाय था नै जायगाफोरा बारा गैला पिकनिक जाग्राफोरा माने दा खम जाहांबाय नालाय दारागाव पिकनिक स्पट बैफोर जाबाय एबार जिप लाइन एबार बानायदो आरोना दारागावनि बे प्लेस वाव जिप लाइन नै जोंनिया सासे सोंनो थांदो गाखो आरोना थेवबाबो ओरैनो सोंनो थांदो माया गैला दखानफोरा बाजै हटेल बाजै
Masih? Demba. Itu kan dia nak tunggu. Mau aja di sini. Demba. Berat. Leading Sri. Guys, Daragaonनि माबाया पुरा साजो थांगासिनो जों दा बैयाव मोनसे माबा जागा दङ र' नायबाय थानाय दा मोनहैगोन नाय पुरा नायबाय थानाय नै दा जों बे साजों गाखोलांगासिनो पुरा गोजौ आरो ना नै वाव नै एन्ट्रिबो लानांगौ बेयाव दा माने खालि जाबाय नालाय बेनिखायनो एन्ट्रि उनु गैला आरो ना हुइट ओइ साला Oh my god जाय जाय लोंना फैयो नैयाव गोलैखागोनबो गाखोबाथाय नै गोजौ मारना बा गोजौ ओइ मेंलायबाय दङ नै गाइस मेंलायलांबाय जोङो थाबाय मेंलायलांबाय अयथासार नै बेजोंसो मेन जायगाया दोङो माने बे जाबाय बैसां खालामग्रा दे ज'नाय नै जोंनिया गाखोना दों बिथाङा नैयाव पुरा दे आच्छा र' बोनान र' ओइ नायगोन ना मोजां मोनदोंलै ओहो फ्रि जागा माने रावबो गैयि टाइमाव मोनबायना जोंना मोजां जागोन दे नै पुरा आइजो जनानै लाइन मारिनाय नै बानायखाना दोनजोबदो हेलमेट लानाय नै नोंसोर मोनासै हेलमेटा ए नै बेयाव थानानै आरामसे फट' लानो हागोन आरो नै बे जाबाय दारागावनि नुथाय नै बरियानो पुरा सायाव बानायदो आरो नै बे जाबाय लाभ ओ बिसाल बेयाव फट' लानांगोन हेलमेटखौ जेराव मेराव दोननांगोन जोंनियाबो नै लाभलि ना बर' गारि आरो नैयावबो Oh my god, wow! Wow! Fantastic! जिरायग्रा नै बेफोरसो बरिया Oh my god! Wow! नै नायदो नोंथांमोना बै इजोंबो नै Oh my god! बैसां खालामग्रा नामा नै सिमाव आंना मोनब्रै नै गाखोलायनोसै मानसि गैयासो गाखोनांगोन बेफोरखौ गोदोफोरा दे रेडि मबाइलखौ दोनलै मबाइला बुस्थुआ आंनिया नै बिथाङा दा जोंनिया गाखोबाय दासो जादों गथ' गोरलै माबायाव फैफिनबाय ना Oh my god दा भिडिअ नुजोबसिगोन सेन्देला गलायलांबाय मारै नांदो मोजां बहुद मोजां जाय नै दारागावआव फैनो बेयाव इन्जय लानो हागोन आरो जों दिनै फैबाय दिनै 12 तारिख जों बेयाव फैदो आरो ना नायनो पुरा नैजो आरो बै गोथौथि पिकनिक जानाय नैबेजों नै पुरा नायदो नै गोसा Ki Bosumtari? Nihan Bosumtari. Boro na? Boro? Woi, jangan apa lagi. Ini dengan las terus. Nu kayak mana kau tuh pernah sih? Pernah dia ke? Saya mau naik sini pak, mau thang. Hei saya mau iseng.
र' आं नारनान र' Oh my god. Apa dini जोङो फैबायलै Hi guys मारै नांदों नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालाम शेयार खालामनानै हो गासिमोन वाव बिथा मोसाबाय दे मोसा बहुत मजा आरो ना इयाव दारागाव फाय जाय माने इन्टारेस्ट लानो बहुत इन्टारेस्ट खालामो माने इयाव होना दोनदो आरो नै जोंनिया बिथाङा पुरा उन्दै गथ'निखौ लाफिनदो आरो जोंबो दा माने माने इफोरखौ जेराव मेराव मोनोना पार्कफोरावसो थायो नालाय बेनिखायनो आरो नै गाइस नैबेयाव माने कापोलनि थाखाय ना पुरा लाब बानायखाना दोनदो नै फट' लाफायनांगोन स्रायनो बरियानो नै दारागाव पिकनिक स्पट नै गोजाननिफ्राय नाहरदो भिउखौ गोजौनिफ्राय नायदो बोरै मारै मोनदो वाव बेनो जाबाय जोंनि बड'लेण्डनि मोनसे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नायलजाल' पार्क बे मा होनो पिकनिक स्पट दारागाव nice place you can see now this year wow nice beautiful place and these are नै बिथिंबो होजोबदो बरियानो वाव nice नै सासे जोंनिया खुलुमलायलांबाय गाखोनो दे मोनथारा नालाय जोंनि खाथियावबो गैयाना बेनिखायनो होबाय आरो बेयावनो माथो खालामनो दे मारै नांदो नाइस होदो बारल'नानै नै जोंनिया बिथाङा नै गाखोबाय आरोना पुरा ट्रेनिं होदो आरो बिथांखौ दिनै कामावनि ट्रेनिं होदो नै बिथांखौ नै दा जोङो बिनिफ्राय ओंखारलांसै थांसै जों माने न'आव अके गाइस नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों जुदि मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो जुदि चेनेला गोदानबा अननानै साबस्क्राइब खालाम स' बेबादिनो भिडिअ माने आं होनो नाजाबाय थागोन स' नोंथांमोननि सापर्टआवसो बे आंबो माने थुलुंगा मोनगोन थेंक इउ फर वाचिं दिनैनि थाखाय बेखिनियानो थेंक इउ नै जों दा ओंखारलांबाय पुरा गोथौसिनै